मोनफैबाय जों मोनफैबाय माथोआबो pada Banga Mandir baru mamle bisa korma mandir Aisyah Iman Khan Nugus dari salah pada dek lah baru silakan Mungkin lihat ni, teman bubu ini. Ukur lang lebihan. Nếu anh thấy nó đông rồi, sao mà nào thấy phải nào lên này nữa gì đình nữa, về đây nữa, về đây nữa. Phải nào gần Banga Mandir, Biswakarma Mandir, Biswakarma. Sop chim anh thấy nó đông đeo. Gak kena kena nih. Wah. Thailand mình đừng chuyện. Đừng sẽ đây. Sang room na, mundira? Be mana mình lại Biswakarma Mandir mundu agak ha. Rai bikarau bokulum no payaman no. Oंखायनो Biswakarmaया गोजानानै बेखौ सेफायजोब्बायनो सिंग्रियावल' खुलुमनो थाङोमोन आरो मानसिफोरा बेखौ रावबो खुलुमनो फैयामोननो ओंखायनो बेखौ दा सेफायजोबनानै सब अन्थाइल' जाजोबना थाबाय बे जि मानसि गिदिं फैनायनो फैयो हाग्रा साफा खालामबाय थादो बे दा आरो पार्क बायदिसो जाखाबाय आगोलाव मन्दिरा सब अन्थाइ जिथिं नायो सब अन्थाइ Off. Ini ontai bro sob sin dong ne. Sob ontai bro sin dong. Dia apa sin dong. Salah semenang nolak. Andre? You're now connected to Boatstone Grenade. Murti dong sebaunya nih. Ayo nggak YouTube channel lo nggak subscribe kalamnya deh. YouTube dong nggak subscribe kalamnya. Sob onthayno murti dong.
अनजालि फै हाग्रा हाबाय थानायमोन आं अन्थाइफोरा नाय इमान मोजां जायगा बे जिं जिं लामा दं ओमफ्राय गेजेराव सब अन्थाइ दं बुग्रि दंफां बुग्रि दंफां नाय जों फाखोसे गिदिंबाय थिंफोरा फैनानै इमान मोजां न बे गेजेराव खम गोदोरमोन बे मन्दिरा सिफायना बायनासोलाय खम दुखु मोनबाय बे बिश्वकर्मा बाबाया बे भेल दंफां इमान सान्दुं गोसा इमान मोजां साफा खालामना दोनदो इमान मोजां बिबार बारना दं अन्थाइ खारगोन दे बिदि गरम दाबि थानो मोनजालि अन्थाइ खारा जों टेन जिन्दगी मोनसे मोनदो भगबाना मा पाप मावनायमोन सागे आंखो मानसिनि जन्म हरना होबाय बिखौबो खतम खालामना लाबा सेस जागोन बे सब अन्थाइल' दंफां गेजेराव दं न माबाया अन्थाइया दंफांनि सिं सिं सब अन्थाइ मोनसे केमेरा माबा फट' खेबनांगौ जाबायना जाबायना लाबाय हागोन थ' लाबाय हानि होमबा नायजाङै थिंफोरा फैनायमोन गेटआ ओमफ्राय थिं थांनानै थिं फाखोसे गिदिंनानै बे थिं मोनफैबाय तुझसे भी ज्यादा मेरे
थांसै नाय मालाय जरा जरा जों दै बिथिं जनाय मोननायथिं बाय माइसा इमान गाहाम गिदिंनो इमान थान्दा नर्मेल जायगा nah biting puri badi dong nah dong saga beona magap ko honjale magap ko थांसै थांनोसै जों नाव थांसै नाव इमान मोजां बिबारना इसको सोफिया बाय बाय गाइस थिंनाय